हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो दायो नोंथांमोननि खाथियाव मोनसे भिडिअ लाबोलायबाय बे भिडिअआ जागोन नोंथांमोननि माखासे कनफ्यूजन एबा डाउट थानाय माखासे मेटारफोरखौ बेहाय क्लियार खालामनो नाजादों नोंथांमोना बावैसो फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड AFPF एबा ड्राइभार कन्स्टेबल गोबां पोस्टआव नोंथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि अनलाइन एप्लाइ खालामबाय आरो दायो एडमिटबो मोनबाय नोंथांमोना सोरबा डाउनलड खालामनानै लानो हायाखै बेनि थाखाय नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया नाथाय आं मोनसे गुबुन खोथाखौसो क्लियार खालामनो एबा कनफ्यूजनखौ आं क्लियार खालामनो सानदों जे नोंथांमोना गोबाङानो खायसे बुजियाखै एबा खायसेया बुजिदों बुजियिनि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जागोन आरो बुजिनायफोरनि थाखाय नायाब्लाबो जागोन दायो जाय नोंथांमोना कनफ्यूज जादों बे नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय आरो जेबो स्किप खालामालासिनो अब्ला नोंथांमोना क्लियार जागोन एबा बुजिगोन आङो दायो सावरायगोन जे नोंथांमोनहा क्लियार जादोंना जायाखै फरेस्ट गार्ड आरो AFPF बा फरेस्टार ग्रेड 1 बेफोरनि गेजेराव सिलेक्शन प्रसेस एबा माखासे फिजिकल फेटआ माबोरैहाय जागोन नैबेफोरनि सायाव माखासे गोबाङानो कनफ्यूजन जादों आं बिनि सायाव बुंगोन दायो नोंथांमोनहा नायलांदो जोङो बेवहाय नुनो मोनदों गिबियाव फरेस्टार ग्रेड 1 ग्रेजुवेट लेभेलनि जाय पस्टमोन बियो दायो बिनि उनाव जोङो नुनो मोनगोन फरेस्टार ग्रेड 2 बेहाय जों नुनो मोनदों बिसोर मोननैनि माखासे फेटनि जा सिस्टेम बियो जाहैबाय वाकिं इन्टारभिउमोन लोगोफोर वाक इन्टारभिउमोन बियो 26 किल'मिटार जागोन नाथाय गुबुन मोनसे AF आरो PF दंमोन AF आरो PF बेयाव मिस्टेक जाबाय लिरनाया जिखुनु जा AF आरो PF नोंथांमोना नायदो गाहायाव बाव नुनो मोनदों जे नोंथांमोना AF आरो PF दा बिनि सिलेक्शन प्रसेसआ जाहैबाय 3200 मिटार खारनायमोन दायो जेरैखि जाया नोंथांमोना 3200 मिटारखौ खारनांगोनानो नाथाय थेवब्लाबो नोंथांमोना जायफोर फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्ड बा फरेस्ट गार्ड दङ बिसोर मोननैयाव नोंथांमोना 3200 मिटारखौ हायाब्लाबो नोंथांमोना बिसोर मोननैनि इन्टारभिउ एबा फेटखौ लानो हागोन एबा मोनगोन नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा दायो बेखौनो गोबाङानो कनफ्यूज जादोंमोन 3200 मिटारखौ हायोब्लासो फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्टार गार्ड मोननैनि माखासे सिलेक्शन प्रसेस एबा जा फिजिकेलि फेट इफिशियेन्सि बेखौ लानो हागोन नामा होननानै सोंदोंमोन नाथाय नङा 3200 मिटारखौ नोंथांमोना AFPF आरो कनस्टेबल ड्राइभार दङ कनस्टेबल ड्राइभार आरो ड्राइभार दङ ड्राइभार बैफोरनि थाखाय बियो 3200 मिटारा गासैबो मोनसेयानो जाजोबगोन नाथाय नैबेनि थाखाय फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्टार एबा गार्ड 2 नि थाखाय बेवहाय वाक इन्टारभिउखौ लानो जेरैखि जाया मोनखागोन दायो नोंथांमोना फिजिकल स्टेन्डार्डखौबो नायदो फिजिकल स्टेन्डार्ड होनोबा जोंहा मेलावहाय STPआ 153 आरो फेमेलफोरनिया जाहैबाय STआ जोंहा 145आनो जागोन फिजिकल स्टेन्डार्ड जाहैबाय बियो बिनि उनाव फिजिकल स्टेन्डार्डखौ लाखांनायनि उनावसो नोंथांमोना खारनो मोनगोन नोंथांमोना AFPF नि थाखाय बे AFPF नि थाखाय 3200 मिटार बे खारनायानो कनस्टेबल ड्राइभार आरो ड्राइभार पोस्ट आरो ट्रेडमेन गासैनिबो बे मोनसेयानो जाजोबगोन नाथाय बिसोर 3200 मिटार्स एबा 3200 मिटारखौ खारनायावनो नोंथांमोनहा फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्ड बे मोननैनि सिलेक्शन जागोन बे नङा नोंथांमोना आरो बेवहाय फेल जायोब्लाबो बे फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्टार बा फरेस्ट गार्डखौ नोंथांमोना फिजिकल टेस्टखौ लानो मोनगोन उनावहाय बेफोर गासैबो AFPF नि सिलेक्शन प्रसेस थांगोजोबखांनायनि उनावसो उननिया एबा वाकिं इन्टारभिउआ जागोन लोगोफोर वाकिं इन्टारभिउआ